हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय जोंनियावथ' भाइरेल होनबा जोबनोनो थांला खालि भाइरेलल' नुनोसै ओमफ्राय दायोसो फेसबुक नायबानो भाइरेलल' नुनोसै गिदिर उन्दै जेबो माबा गैला आरो फाराग गैला होननाय जाबाय थारमाने अपेनलि फेसबुकफ्राव भाइरेल भिडिअल' नुनो मोनसै ओमफ्राय बिनि गेजेराव आं नोंथांमोननोहाय मोनसे नैबे दा जेनोखि भाइरेल भिडिअ जादों बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों ससे होना होगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअ क्लिपखौ नुनानै नोंथांमोननि गोसोआव मा सानदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय बांसिनानो दा भाइरेल जानाया जोंनि बर' हिन्जावफोरखौल' बांसिन भाइरेल जानाय नुनो मोनसै ओमफ्राय जोंनि बर' हिन्जावफ्रा बोरै जालांजोबखो खालि भाइरेल जायो ओमफ्राय भाइरेल जानायजों लोगोसेहाय जोंनि गावनि हारिजोंबो नंबावा गुबुन हारिजोंहाय बांसिनहाय नुनो मोनसै आरो थारमाने बियो मोनसे ओरैबायदि हुदा जालांबाय मोनसे बेमार होननानै लाजायो साग्लोबजोबनो हमबाय आरो बियो हारसा हौवाफोरजों खारनाय भाइरेल जानाय बियो मोनसे हुदा बर'नि गेजेराव मोनसे बेमार हाबनाय बायदि आं मोनो आरो सोरांबानो सोरबा फिसा गोनाङा सोरजोंबा दोनखारलांदों सोरांबानो सोरबा हारसा हौवाजों बरनाम जादों बेफोरबायदिल' नुनो मोनसै आरो जोंनि नैबे दा जिनोखि सोलिफुबाय थानाय माबायाव खालि बेखौबो नुयो अपेनलि फेसबुक नायबानो नुयो ओमफ्राय नों बिमा बिफाफोरजों नायदोंबाबो एसे साबधानै नायनांगौ जायो आरो फेसबुकफोरखौबो मानो होनबा बोखोबानो बेबायदिनो गाज्रि भिडिअ भाइरेल भिडिअ माबा माबि बेफोरबोल' नुनो मोनो ओमफ्राय आङो बेफोरनि सायाव बांद्राय बुंला ओमफ्राय गोबांथार निउस चेनेलफ्राबो सोरांबानो नुनो मोनखायो जोंनि बर' हिन्जावफोर सोरबा फिसा सानै साथाम गोनां बबेबा दोनखारलांदोंनो सोरबा हारसा हौवाजों खारदोंनो बेफोरबायदिल' नुनो मोनखासै ओमफ्राय जिखुनु जादोआ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय।